Welcome and ke Kashmir vlog beraibai. Ini जों दा काश्मीराव फैदो जम्मुखौ बारनानै ओरै काश्मीरसिम फैदो नै वाक्यनाय गोजा बिथाङा काश्मीरावनो थायो बिथांनि काश्मीरखौ देखायनो लाबोदों आरो नोंथांमोन आसलथे काश्मीर नङा बियो जोंनि बाक्सानि दारागावसो इयो जोंनि बिटिआरनि बाक्सा दारागाव बेयाव दान्दिसे बेरायनो फैदों मोनाबिलिनि बार जाफोरखौ हाजोनि सोरगिदिं समायना नेचारखौ नायनो थाखाय फैदों बिथाङा आंनि लोगो बिथांखौ देखायनो दिनै लाबोदों आरो नंगौना माबायदि मोनदों मोजां ना आदसा आदसा फैबावनो गोसो जादों ना उनाव माब्लाबा फैबा थाब फैदो ना मोजां मोनदोंबा सिनारिखौ आदसा थिग दङ नायदो लोगोफोर सिनारिया दा बांसिन मोजां जादों नायनो सोरगिदिं गोथां गोथां जादों दा बेरायनो फैनो बांसिन मोजां आरो बोथोरखौ नायनानै फैनांगौ थेवबो बेबायदि समाव बांसिन मोजां जानाय थानाय लाबोदो आरामसे रंजादो दाबो मानसिफोर फैना दङ आरो साफा सानै सिनारि बिराद मोजां दैयाबो गुसु दुगैनो मोजां थान्दा थान्दा कुल कुल ओरैबायदि काश्मीरनि बायदि नुदों आरो बेखायनो काश्मीराव बुंदोंमोन फार्स्टआव दे जियानो जा नोंथांमोना फै बे सप्तायाव फैनो हाजो हायोबा जों दिनै जागायहांबाय दा दोनथ'बाय भिडिअखौ गोलाव खालामला अननानै नोंथांमोना साबसक्राइब खालामदो शेयारबो खालामदो 1000 खालामथारदो आंखौ रावबो अनथाराखैलै आंबो माबा जानो लुबैदोंमोन इउटुबार दे 1000 खालामना होदो दे दोनथ'बाय बाय बाय